आं दहाय फुङावबो होदोंमोन बै चेनेलावहाय NDFB फोरनि हियारिं दङ फैगौ 18 आव 18 थारिख बा 18 अक्ट'आव मिथिसार होहरदों खायफा न'खरावबो खोन्थाहरबायदां हय फासिबो जानो हागौ थैजासे जिउ साजा जाबावनो हागौ माखासे मानिया बिनि गेजेराव दुखुनांथाव खौरांजों लोगोसे गोजोनथाव खौरांबो नोंथांमोना नुदों प्रमद बर' सार आरो मानगोनां डिआर नाब्ला सार फुल खौरांखौ होफैगासिनो दङ बिनि सिगां मोनसे फोसावथाय जोंहा मानगोनां डक्टर अनजलि दैमारिया मेडामा मा बुंदों नायग्रोनानै लादो आरो गोबां इनफरमेशनखौ मोननो हागोन माखासे बर' नेनानै थानायफोरा नों खोनाबाय जानो हागौ मोनसे समाव जोंनि गोबां सेंग्राफोर आरो हौवाफ्रा उदांस्रिनि सोमावसारनायाव हेफाजाब होनो थाखाय न' बां नागारलांजोबदोंमोन न'आव थालांनायफ्रा हिन्जावफोर बोरायफोर आरो उन्दैफोरल'सोमोन सिनेमाखौ रिलिज खालामबाय नोंथाङाबो जिहेतु बेयाव फाव खालामदों माबायदि मोनदों रिलिज खालामनाय जों जोबोद मोजां मोनदों बे गराय फाख्रि सावथुनखौहाय हादोरनि आरो गुबुन हादोरफ्रावबो कम्पिटिशनफ्रावहाय दाब दाब जायगायाव लांनायनि थाखाय थाब रिलिज होनो हायाखैमोन दिनै रिलिज होनो मोननानै जोबोद मोजां मोनबाय आरो बेजों लोगोसे जे इन्टारनेशनेल लेभेलाव बेस्ट फिल्म एवार्ड आरो नेशनेल लेभेलावबो बेस्ट फिल्म एवार्ड मोननो हानायनि उनाव जों गावनि न'आव लाबोनो हादों बेवहाय जों मोजां मोनदों गुबुनफ्रा जेरै अनसायदों जों आसा खालामो बेयावबो अनसायगोन बे सावथुनावहाय गुबैयै जोंनि हारिनि समाजनि न'खरनि जायफोर सिनस्रि आइजोफोर बिमाफोर बिसोरनि जि गोसोनि बोलो गोहो बेखौहाय दिन्थिनाय जादों गावनि सायाव जिथु फोथायनाय बेखौ दिन्थिनाय जादों बर' आइजोफोरनि मुङै डेडिकेट खालामनाय जादों दिनै जोंनि गेजेराव जिफोर समाजाव जानाय माखासे जेंना न'खराव फैनाय जेंनाफोर आरो पार्सनेल लाइफफोराव गावबा गाव जिउआव फैनाय जेंनाफोरखौबो माबादिहाय आइजोफोरा ज' जानानै बेखौहाय सुफुंनो हायो बा सल्भ खालामनो हायो बेखौ दिन्थिनाय जादों आरो लोगोसे बे नङा जे बे आइजोफोरा जायखौ बेयाव गराय फाख्रि मुं होदों बिसोरो समाज बेरेखा नङा आरो हौवा मानसिनि बेरेखाबो नङा नाथाय जायखिजाया समयसानि थाखाय हौवा मानसिखौ नेबाय थाया समाजखौ नेबाय थाया गावसोरनि फोथायनाय गावसोरनि गोहो आरो गावसोरनि साहसजोंनो बेखौ सुफुंनो थाखाय आवगायो आं सानो बियो जोंनि आइजोफोरनि थाखाय मोजां मोनसे गोहो होगोन जों दुलाराय बर' रायजो राजाफोरखौ खावलायगोन जोंहा दिनै क'क्राझार गल्ड सिनेमायाव होबाय दिनैनिफ्राय सप्तासे सोलिनांगौ बिनिख्रुइ बाराबो सोलिगोन होननानै जों आसा खालामदों आरो जों लुबैदों बेवहाय बे 2टा बाजानि श'ल' नङा इभिनिं श'बो खालामना होयोब्ला गोबां साख्रिआवलाफ्राबो नायफैनो हागोन कलेज इउनिभारसिटियाव फरायनाय जोंनि फिसाफ्राबो नायफैनो हागोन बे जोंनिफ्राय खावलायनाय थागोन लोगोसे दुलाराय रायजो राजायानो जाहाथे फैनानै जोंनि बे फिल्मखौ आइजोआनो लिरदों आइजोआनो डिरेक्सन होदों आइजोफ्रानो गासिबो बेयाव रल लादों बेवहाय मोनसे थुलुंगाबो होगोन आरो नायनानै आथिखालाव जि सोलिबाय थादों समाजनि माखासे सोलिफुनाय जेंनाफोरखौबो बेयाव दिन्थिनाय जादों जाहाथे बेफोरखौ नायनानै बयबो रंजानायजों लोगोसे सोलोंथाइबो लानो हायो बेखौ आसा खालामो बेवहाय बयबो जाहाथे लैहोर लैहोर क'क्राझारनि गल्ड आरो बङाइगावनि इउनिभार्सेल टंलानि साया आरो बिश्वनाथ सारियालियाव पाभै आरो गुवाहाटियाव मोननै हलाव दङ बयबो जाय जेराव हायो बेयावनो थांनानै नायफैनो थाखाय खावलायबाय बयखौबो गमामायैनो नोंथांमोना खौरांखौ मोनबाय मानगोनां डक्टर अनजलि दैमारि मेडामा खिन्थानानै होबाय दा लोगोसे गुबै खौराङाव फैदो दाख्लैनिफ्रायनो नुदों जोंहा मानगोनां प्रमद बर' सारा मदिखौ लोगो हमनाय बिजेपिनि हेडखौ लोगो हमनाय गोबां बिनि गेजेराव लिस्ट फैदों दायो NDFB फोरनि माखासे मानि आं दहाय फुङावबो लिस्टखौ फरायनानै होबाय बबे गामिनि बबे डिस्ट्रिक्टनि पार्टिखौ दसे दोनथ'नानैब्लाबो सान दिनै बेवहाय साख्रि बाख्रिनि लामा दङ NDFB नि केडारफोरा फार्स्ट प्रायोरिटि मोनगोन आर्मि पुलिस पेरामिलिटारि CRPF जों दिनै जि सुक्तिखौ खालामगोन बे सुक्तिया जुदि आखरे पालन जायाबा आं नोंनि न' लांगोनायाव थांना सुइसाइड खालामहैगोन बेनिफ्राय जों साबायखर बावनांगोन रन्जन दैमारिखौबो जे थारैनो नोंथाङाबो NDFB फोरखौ गजानो लुबैमारोना
आंहा प्रमद बर' सारजों बा सोरजोंबा जेबो एगेन्स्ट गैया, UPPL पार्टिजोंबो एगेन्स्ट गैया, नाथाय प्रमद बर' सारा UPPL पार्टिनि हेड हिसाबै दायो दं, ओंखायनो दुखु मोनो गोबांथार समावहाय नाङै लाबोथावनाङाबाबो आंनि बेनिफिट गैयाबाबो पलिटिकेलिबाबो भिडिअ लाबोनो गोनां जायो, दुखु मोनो। बिथाङा थांनाय समाव लिरदोंमोन रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय जामिनाव बरननो थाखाय बिसायख'थि जोबनाय लोगो लोगो फिन सावरायगोन CM प्रमद बर'। बड'लेण्ड रादाबाव रोखा रोखा होनायमोन बेयो इलेक्शन जायैनि सिगांनो बेसेबांबा गोबावनि। बे इलेक्शन जोबनानै थांबाय, रिजाल्ट मोनबावबाय, सोरखार दाफिनबावबाय, बख'नायनि सारखौ आरो सेन्ट्रेल जेलाव आरो दाब दाब जेलाव थानायफोरखौ रायलायमारगोन ना रायलायमाराखै? सिं सिं सावरायदोंबाथ' मोजां, नाथाय रायलायाखैबा बिराद दुखु गोनां जाबाय। गाव गावल' मोजां थानानै गुबुननि न'खरा, जों बेरायोबो नालाय, खायफा गावनि बिफाखौनो सिनायबावला फिसाफ्रा, बिफाया जेलाव थानाय समनिफ्रायनो देरबोबाय उन्दै गोरलै बिबारनिफ्राय। दा बेफोरबायदि जेलाथ' जाबोखाबाय, मिनिमामानो 9 बोसोर जाबायदां दा जायफ्रा दङ सेन्ट्रेल जेलाव थानायफ्राथ', अब्ला आरो बे थैजासे जिउ साजा मोनबावनांगौबा, खायफा फासि मोनबावनांगौबा जोंनि सान्थि सुक्तिया मा जाखो? नै बेफोरखौनो मालाबा सानै सानै दिखार नांफ्लाङो। नोंथाङाबो थारैनो बर'ब्ला गुरैयै बा मोजाङै मा खावलायनो सानमारो बै प्रमद बर' सारखौ? सिगांनिफ्रायनो गोबां बुंबोदोंमोन सारा, सेन्टिमेन्ट गोनां एकदम सारनि फंसे खोथा खोनाबानो बयबो खोमोन गसंखाङोमोन। प्रमद बर' साराबो ओरैबायदि स्पिरिचुवेल, माने मेन्टेलि फिजिकेलि बयखौबो मटिभेट खालामनो हानाय, गरम खालामनो हानाय, प्रेसारफोरखौ ब्लाड लेभेलफोरखौ हाइ खालामनो हानाय, हारिनि सेन्टिमेन्ट सोनायाव साननायाव खोमोन गसंख्रां होनो हानाय बिथांनाव पावाराव दंमोन। दिनै माथो बड'लेण्डनि खोथा, माबानि खोथा, बख'नायनि खोथा गैलानो। इलेक्शन खाथिबाल' ससे बुङो बख'गोन रायलायगोन, बे इलेक्शननि सिगां बुंनायमोन, दा सिरिसैलाय। थारैनो मा जामारगोन? रायजो राजाया बेखौनो लुबैमारदोंमोन नामा? फिन 2025आवबो बेखौनो लुबैमारगोन नामा? बेफोरबायदि थाबाय थायोब्ला 2025आव खिन्थु बिराद गाज्रि जानो हागौ। जुदि मानगोनां सारमोनखौ बख'गोन होननाया बख'आब्ला। दिपेन बर' साराबो बुंदोंमोन, स्वयं बावबायदां नोंथांमोना, लकसभा बिसायख'थिनि सिगांनो बा 2024नि जोबैनि सिगांनो बिटिआर एग्रिमेन्टआ जाफुंजोबाबा गोख्रोङै सोमावसारगोन दुलाराय बर' फरायसा आफादा। दा आरो मोनसे होबावबाय, दाख्लै आं होदोंमोन भिडिअ, नोंथांमोना नुखादों। 2025 मायथाइसिम मावफुंजोबाबा फिन एबसुआ सोमावसारगोन। सोर ओंखारगोन एबार सोमावसारनो? आरो 2025 मायथाइयावबो जायाब्ला 2026 मायथाइयाव फिन सोमावसारगोन जाहैगोन नामा? साननो गोनां। नोंथांमोना कमेन्ट हो। लिडारफ्रा नायो भिडिअखौ, आं नायो होननानै बोरै बुंनो हायो? दाख्लै मोनसे जोंहा मानगोनां सुबुं, लिडार, बयनिबो देरसिन गोरोन्थि बाथ्रा बुंफ्लांदोंमोन। बुंफ्लांनाय लोगो लोगो बारंबार आंखौ बुंहरदों कल हरनानै, भिडिअखौ बेखौ हास'नानै दान। आंखौल' नङा, गोबां मिडियाफोरखौ बुंहरदों। थारैनो बिसोरो नायो, कमेन्टखौबो नायो। जेब्ला रायजोआ बांद्राय खुद्रिनाय कमेन्टफोरखौ नुयो, सोंखारिनायखौ, इफेक्टिभ जोंनि बुंनायफ्रा सोरनिबा मेन्टेलिटियाव नांहैयोब्ला बैफोरनो बिसिनि सेन्टिमेन्टआव नाङो। 2025खौ आं सन्देहसो दं। 2025 मायथाइयाव जाफुंजोबाबा सोमावसारगोन। इलेक्शन बायबा सिरि जाफिनगोन नामा? जुदि इलेक्शनाव देरहाफिनोब्ला बिटिसि इलेक्शनाव। आरो आउट अफ बिटिआर जायखौ जों दा होनबाय थायो, माबोरै जामारखो? सोसननाय, दानख'नाय बेसेबां आवगायखो? सिरिसै। रायजोफ्रा, सानजा रायजोना खुद्रिनो गोसो दंना गैला? नायदोंबा अननानै कमेन्ट हो, शेयार खालामनो हागोन भिडिअखौ। बुंनायफ्रा गाज्रि जादोंबा अननानै बर'नि फिसा होननानै जाम्बा जला बायदि निमाहा बिनाय थाबाय।